खुलुमबाय सनाफोर आंनि मोनसे गोदान ब्लग साउन्डथामखौ फिन खेबसेयाव बरावबाय सोरबा मासे फरायनाय महरा सोरबा दामगोन tulus सेस्था खालामगोन आङो ओमफ्राय रिकुवेस्ट खालामो सोरबाफोर गोदानबा प्लिज अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो हाला आं लाइक कमेन्ट शेयार खालामलांबानो जाबाय आरोना ओमफ्राय साथाम सुबुङा एकदम नै नायदो फिसालाखौ स्कुलाव दोनहैनानै फैखांबाय एबार आरो नेक्स्ट स्टेप ओंखारलायबाय आरोना माने जोङो ओंखारदों अमानो आदार हैनो आरोना सुनाफोर अमानो आदार हैनो ओंखारदों ओमफ्राय मा होनो ओंखाम खालाया लाबाय नै बाल्थिं बोरायाव आरोना ओमफ्राय एसे एक्सट्रा ओंखामबो संनानै दोनबाय आङो ओमफ्राय आंखौ ओरैबादि मैला लानानै फैदोंना सिबे आं न' सिबदों बासन बर्तन सुदों माने बे फायखारि फोराबो माने नायनोबो नागिरदों नालाय ओमफ्राय बेखौनो आरोना बेखौ लानानै खरमफोराव थांबाय आं नै बाल्थिं लालायलायनानै आरोना गोदाव सोराव लानानै थांबाय आंखौ आवगायबोग्रोबाय आङो माने लामाखौ आन्दायजानो गिदों आरोना फायखारि नायनो फैनायफोरखौ माने सनाफोर फायखारि मिलायबा फायखारिनो हरनोसै फायखारि मिलायाबा जा मोनो भाग्यल'थारि बे आदामोनखौनो बुथारनानै फानहरनोसै आरोना थ' येस मानि अमा गान्दाखौ लानानै फैबाय मैया बिथाङा न'आव थांदोंमोन ना गावनिबो खामानि दंमोन ओमफ्राय आरो अमाखौबो हरफाबाय आरोना माया लानानै फैबाय नै बेयाव खाना उन्दुनानै दङ ओमफ्राय जोंनि सेरावथ' गैया हाइलुरि बिहामजोनि सेरावसो खानानै दोनफैदों आरोना अमाखौहाय अना खाना ओमफ्राय दहाय फुङाव बेस्रा गावनि ओंखाम खालाय मा खालाय जों एसे आदारबो होलायलायबाय जाहैदों माने गुन्दैखौ मैया बिनावनो गालांखादोंमोन नालाय गुन्दै एसे लाबोफाखादोंमोन बुस्थुआ माने लगे लगे माने फानखानो हायोमोनबा बा बुथारनो मोनोमोनबा बिदि आदारनि बेबस्था लानाय नङामोन आरोना ओमफ्राय बिस्थिबारबो जाहैबाय बुथारला जाहैदों दिनै सानसे थानांगोन नालाय आंहाबो ओंखाम संगुलायबाय आरोना कुकारावहाय ओमफ्रायहाय खालाय दंखायोमोन नालाय बेखौ होनो होननानै फैबावबाय बेनो उन्दुगासिनो दङ आयै अनाखाना गेन्द्रा ओइ बेयाव उन्दुनानै दङ दे मा खालामनो गामियावबो अमा गिदिरबाथाय फायखारिफोरनि दाम दर मिलायलाया फायखारिया बिदिनो अमा फिग्राबा बुरजा जाबायना फायखारिफ्राबो मिलायलाया जोंनाथ' अमाया बिराद थाजा मोजांथार हुलुस थुलुस लानानै फैबाय आरोना सुनाफोर सोरबाफोर जायोबा नायफ्लांदोंबा आसपासनि मानसिफोर लांफैनो हागोन फैदो बेनो आरोना रयनि अमा नायदों दादिमोना गसंदो गान्दासो नामा एकदमबारे आलासि जाबाय बे आरोना क'क्राझारावहाय संखिनानै थाबाय आसोलना आलुआनो आयु बिफाङाल' ग्लब ग्लबना आलुआबो ग्लब ग्लब हाय गिदिर गिदिर थांखो ना माखौ हमनो हाला थ' फै आलुखौ बुरना नायबायमोन नामा नोंलाय आलुखौ बुरना नायखो ना माखो थांखो ना माखो आजा दिनैसो नुबायहाय इसिबांनो स्कुल बन्द' इसिबांनो रावबो मोखां गन्थं गैया आयु मालाय देरसिन जानानै दङ स्र'नो हेपि निउ इयार गाइसमोन दिनैसो मा हेबलायबाय बिहा थां एथ' बुरजा होबाय हाइलुरिनि गामलायाव जा गिदिर ओंखायनोथ' आदार होग्रायाव जा गिदिर नामा थ' अन्थाव बाथाव अमाखौनो फायखारि देखायफैदों नालाय जेनेबा साराय 3,500 पारसेन्ट लाखायो लायो लानायालाय माथो खालामनो फाननांगौनि खोथा दङ बिजनेसनि खोथा दङ बेनोथ' आरो 17,000 जाबाय सोरबा 17,000 अमाया 17,000 माबा जाबाय आरो बिक्रि जाबाय मोनजागोन ना मोनजाया गावसो मिन्थियो ससे बिहरदोंमोन हरना हरा ससेबाबो जायोमोन ससेखौबो हरगोन नामा औ दिनै लास आदार होनो मोनबाय आरो नोङो दिनै लास आदार होनो मोनबाय आरो लास आदार होबाय आं ओंखाम संनाय समाव रायो बुंहरसै हा माखौ ए दंफैयो नायबाबो अहालाहाय नायबावबायसो जोङो आरोबाव जाजोबनो हायासै दुखुजों ना माजों बारा जायासै आरो दहाय नोंबो एसे होबायना मेजेम नङा बिराद बुरजा जायो बियो दा बेयाव एसे दुखु बायदि मोनबाय आं जायगाया सोलायनायजों बारा खहाबासै ओंखायनोथ' नङाबा जि आदार जायो बियो बाल्थिं गिदिराव जायो माथो खालामबावनो जिबना बिदिनो लानानै फैयोबा अमाफोराबो फिसिनानै थाथ' बिबाजै थाथ' बिदानि जादा ओरैबायदि आरोना प्रजेक्टखौनो बावलांदों दिनै हैथारनांगौनो गावनो लबा थबा थनखालायबाय
बावलांबाय दा अमा आदार होनानै खेमसेनो बेखौ होनोसै बिनिबो टारगेट नङामोन ओरैबायदि जाब्रा ओंखारस्लाबनो हाया मास्लाबनो हाया बे माबायाव होनानै फैसै ओमफ्राय जों गेद्दि फैनानै न'आव मोनफैफिनबाय आरोना जोंहा दहाय फुङावनो ओरैबादि जि सुदोंना दा बुंसै दिनैबो दै दान्दाफ्रा जोंनि गोजा आरोना बिफा आंनो इदि दख'ना गला गांसे नांगौ होनबाय इदि नुबाय मायदि बुङो नाहराखैनो इयो मायदि नांगौ मोजाङै नाहराखैनो इयो नों नांगौबा ओरै होनबाबो जायोब्रा मोजां गोदै गारांजों ओरै होननानै बुंबाबो जायोब्रा नोङो दे उनाव लादो दे होननानै बुंबाबो जायोना नोङो 800 ना माल'सो लादोंमोन दे उनाव लादो दे नुबाय 80 बोसोरनि फुराना दख'नाखौबो होनबाय थायो 800 थाखानि दख'ना बिदां 8000नि बियाखै जाला मोनला बुंनाङा एसे उनाव ला होनबाबो जायोब्रा आं गोसोआव मोजां मोनगोन ना नों इदि एकदम दख'ना दोननो जायगा गैया होननाङा ना गानगोन ना आङो फारि फारि नै इदिखौ मोजां मोनो आङो बायनो हादो मालाबा गलाब खालारनि 400 थाखानि सिखाखौ जि उनबायहाय बियो मारामसो नङा 400 थाखानि मोनोमोनसै एफा खम ओमफ्राय बे खुख्रिफ्रालाय मानोथो एफा दाम लायो ना बिसिनि माबाया बेलेग नङा खुख्रिफ्रा लहाफ्रा बेलेग जायो नामा मानो खुख्रिफोरखौ बुरजा बुङो 800 900 ए बे सिम्पोलखाय जोंनावनो बेजों एखे दंखायो नों लाबोनाया अरुणाचलाव मानो लाबोदोंमोनलाय नों बिदि एखेया खुख्रिनिफ्राय साबसिनथ' आरो एकदम खनसेनो खफ्लेङैनो आब'मोन दाउखौ खनसेनो दाननानै ट्राइ खालामनो नामा नोंना मोनसे एखे ना बेजोंनो 5 थाखानिमोन इयो औ खबार गोनांमोन नालाय 5 थाखानिमोन आरो ना 5 थाखा 400 थिगानो जाबाय माथो खालामबावनो ना अबेबा खमसो मोनबावोमोन माथो मिथिबावनो जोंलाय खमसो मोनदों आङो खुख्रिजों रुजुनायाव आरोखि ओमफ्राय ओरै सिदा आदाराव फैबाय आङो आदारा ओमफ्राय आङो दिनै फुरा सिम्पोल आरोना एकदम लाख' हायै सिम्पोल माने नै दालि ओंख्रि गोदौगासिनो मोनबायानो दुन्दिया हरबाय ओमफ्राय नै फुलकबि खौलौल' मोनसे दङमोन ओमफ्राय आलु आरोना बेनो ओमफ्राय मैया मोनानि सिबिं बाथोन एसे दंखायो माने मैया मोनायाव सिबिं बाथोनबो जादोंमोन जोङोथ' बेनो बिदि नङा दे सामफ्रामबो ना बेदरजों लुफाव जाबाय थागोनबा जाबाय थागोन आरोना मैया जाबायना लुंगा लुंगिनो ओमफ्राय दिनै बेखौनो जानोसै आरोना सिम्पोल ना मोनबाय बियो दालि बरिया बिफाया बिदि लाबाय थानांगौ आरोखि नानि बिफाया नोंखौ बिदि लानांगौ आरो हो ओइ आं नङा दे मिन्थाबावदोंसो नोङो अयथासाराय सिखिरि फब ओरै खालामसै बाबाखौ हैया मैया बिदि खालामसै जानजिखौ बाबाखौ ओरै खालामथिन हैया मैया उदैखौ बिदि खालामथिन थिन ओंखारसै ओंखाराना हैया खालामनो हो बाबाखौ ओरै हैया आयौ फेनायसो नोंना माने सनाबा बे दहाय फुङावनि अबस्थामोन आरोना आं बेखौनो एसे सुट खालामनानै दोन्दोंमोन ओमफ्राय नोंथांमोनजोंबो शेयार खालामबाय आङो बिफाखौ बेबादिनो अयथासार खालामबाय थायो आरोना इयो एकदम 1 सेकेन्ड सान्ति गैया एकदम आथा बायदिनो थ' आं दा ब्लगखौबो दोन्थ'नोसै बेखिनिखौनो फिसा शेयार खालामबाय आङो थ' जायफोरा आंनि बेखिनि ब्लगखौ फुराय नायलांबाय ओमफ्राय अमाखौ शुक्रबाराव फुथारगोन आरोना शुक्रबार माने अखानायै फुथारगोन थ' थेंक इउ स' माच लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ'आवहाय